दाथ' आं दिनै हारसिं थाङा। बहा हारसिं जाखो? आंलाय माथो जाखो? आं बेखौ बुङाखै। आं दिनै मेडामखौ लांफायाबा हारसिङै थाङा। सफैबाय। औ। मेडाम नों दिनै जोंनि न'आव थाङाबा आंबो न'आव हारसिं थाङा। आबाया थगायसुलासो नोंखौ लांनो होननानै। रिमि, बिफाजों बिदि जिद खालामनाङा। थांदो थां। रिमि! बेनो सासे बिमानि गोनां। आदाया मानो बेनो सासे बिमा लाबोनानै होफैया? नीलिमा रिमिनि रखम नाङा, बेनो नोंखौसो नांगौ। राज दं नोङो रिमिनि बिमा जानो। रिमि? थ' आं न'सिम दोनलांनानै फैनोसै। थ'दो, आं न'सिम दोनलांनानै फैनोसै। थेंक इउ। मा थेंक इउनि बाथ्रा दं? नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय। नीलिमा, मा आदा? नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन। बुं आदा, गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा? नों जेरै सासे हौवाजों नासयजानानै जरा गोमानांदों, थिग बिब्दिनो आंबो बुंनो थाङोब्ला जों सानैनि जिउ जारिमिनानो मोनसे दिङागिरि